दैयाबो गैया गोदाव सोराव बैग्रिखौ होनजानो थाइसेलां माथो दिनै बोरिंथार जाब्रा मा बस खांखोमा मा बस थ' जा बैग्रि जानो थांनो ओंलै बस जायैया गोबाव मानि जाबाय माला जानो थ' बेब्रिब्ला दानो आखाय सानाय थाखालाय मा जाखो जांख्रिदो हानाय नङालै बस जांख्रिनो हांखोमा जांख्रिदो होनबालाय आं जांख्रिनो गियोलै बस जालि नोंसोर आंनिफ्राय जाखरगाल' दे बेब्रिब्ला आंनो जांख्रिनोसै दाबा हांखोमा बस मोजाङै खन थाइजौबो थानो नाङा बिसोरलाय सोर जाफैखो माथो थेफा बससो थेफा बस बे जांख्रिग्राया बिसोरलाय मा जाखो जाब्रां खांखुमाया गैयालै बिसोर जाखरग्राल' जाब्रां खांखुमा माबाखौन नोंसोर बिदिसो बुंदों ए माथो बैग्रिया बुरजाथारलाय नै बस बैग्रिया जाब्रां खांखुमा आंहासो नांनो जोंनि भिडिअ नायनानै मारै नांखो होनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव आरो लोगोसेयावनो बयनोबो शेयार खालाम
Bos.